ओहो भाई साहब, वेलकम बैठा क्या ब्लॉग शूट से मैं आप लोग स्वागत करता हूँ। गाइस दिनै नोंसोर खुगायाव बहुत मिनिनाय नुदों आरोना लोगोफोर। दिनै नोंसोरखौ माबायदि सुक्रिया दा होगोन आरो आंनि खुगायाव रावानो फैयाखै आरोना। आंनि चेनेला 2K साबस्क्राइब जाबाय आरोना लोगोफोर। मा बुंबावगोन आरो एसेबां अननाय होदो, एसेबां सापर्ट खालामदो आरोना। बिदिनो आवगायलांबाय थाथो आरो बिदिनो सापर्ट होलांबाय था फंबाय हिसाबै, होमबासो माबा मोनसे जागोन आरोना लोगोफोर। तो दिनैनि भिडिअ पुरा इन्टारेस्टिं जागोन आरोना, पुरा धामाका भिडिअ जागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नाय। मोननै टपिकनि फैगोन आरोना, मोनसे दख'ना गाननायनि, मोनसेया जाबाय आइसक्रिम। तो लोगोफोर आइसक्रिम जानोबा भिडिअखौ सुरु खालामनोसै, जोबजासिम नायदो भिडिअखौ। नायदो गावबा गावनो भाइरेल जानो नागिरो आजिखालि सिख्लाफोरा। मानो थाखाय आजिखालिनि सिख्लाफोरा देहा फाननानै जायो होनना बयबो मिथिखायो। बेखायनो आरो लोगोसेनो बेसेबां भाइरेल मोनगासिनो थाखायो दानि जुगाव फेसबुक इउटुब भाइरेल भिडिअ नुखायो। मानोना आजिखालि गावबा गावनिनो देहाखौ फाननानै जाखायो। आजिखालि 180% नुखायो आजिखालि भाइरेल भिडिअ। तो मा बुंबावगोन जों बायदिखौ, बिसोर बायदिखौनो बुङाबालाय मा बुंबावगोन। बेबायदिखौनो नुखायो आरो गावसोरनो भाइरेल बानायो। आरो जों बायदिखौ बुंबालाय आरो जै सैमाफोरासो जोंखौसो हामा मोनो। बे सिख्लाफोरखौ नाय, गावबा गाव भाइरेल बानायदो। तो भिडिअखौ आरो मोनसेखौ नायदो, आइसक्रिम। ये क्या है? ये तो हेमंत है जाने। है आइसक्रिम जानो नामा लोगोफोर? आइसक्रिम जानोबा थांदो बिदो, प्राय गोथाव गोथाव आइसक्रिम जागोन थान्दा थान्दानो। जानो लुगैदोंबा थांदो, कन्टेक्ट खालामदो बिदो। पुरा गरम दिनाव थान्दा गाइखेरदो जाहोगोन आरोना लोगोफोर। मा बुंबावगोन, गावबा गाव भाइरेल साला लाजिनोथ' रोंखाला, गावबा गावनो भाइरेल जानो लुगैयो। माथो बुंबावनो, भिउस मोननो थाखाय ना मा होनो। बिदिनोसै आरोना लोगोफोर। जास्ट फानि इन्टारेस्टिं खालामनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय। मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेसेनाय शेयार खालामदो, 2K जाबाय नोंसोरनि अननायनि। आरो बेसेनाय शेयार खालाम, नोंसोरनि अननाय मोनसे शेयारानो आंनि थाखाय बहुत माने खुसि होगोन आरोना लोगोफोर। भिडिअआ बेसानसोमोन, एकदम बाय बाय होबाय दे। मालाबा आरो नेक्स्ट भिडिअ फैलायगोन दे।